सन्तोष ब्रह्मआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसाखाथि गामि बर्तमान सालाखाथि समस्तिनि सिङाव थानाय कुसाखाथि गामिनि सासे समाज सेबक राजनितिक कनसियास ससियेल कनसियास इकनमिक कनसियास सासे फोरोंगिरिमोन एमइ स्कुलनि मास्टारमोन बिनि मुङै बिनि न'खर आरो बिथांनि दिनैहाय बे खेलाखौ फाथिदों आरो बे खेलाखौ फाथिनायनि गेजेरजों बे ओनसोलनि जिथु मिलाप्रिति बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय मोजां मोनलायनाय आरो जिथु गोजोन बे बारहावा अराय गोजोर थानानै थागोन। बल खेला गेलेनो मोजां मोनग्रा गथ'फोर जिथुनाखि थाखोमानाय मोनसे सोलो आदब खायदा गोनां गथ'फोर जादों आरो बे खेलानि गेजेरजों मोसानाय दामनाय देनाय आरो बे गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव जिथु अनलायनाय बे अनलायनाया बारायसिनगोन होननानै आं मिजिंथियो। मोजां जादों बे खेलाखौ फाथिनाया गोबाव सम बे जायगायाव खेलाखौ मोजां मोननानै खेला फाथिबाय थानाय जायो आरो नैबे मोनसे खेला फाथिनायाव रायजो राजाफ्रा आरो बे खेलाया थिग समावनो फाथिनाय जादों। माइ दाय गायखांनाय जाबाय, हालुवाफोरनि खामानिया जोब्बाय, गामिनि खामानिया जोबथ'बाय, दा एसे रेस्ट टाइम, बे रेस्ट टाइमाव एसे गावजों गाव लोगो हमलायनाय मोजां ज' रायलायलायनो मोननाय मोनसे प्लेटफर्म जादों। बेबादि खेलाया जाबाय थायोब्ला जोंनि खेला मोजां मोनग्रा खेला गेलेनो मोजां मोनग्रा गथ'फोरनि जिथु थाखोमानाय आदब खायदा बे एक्सप'ज जागोन आरो बे एक्सप'जनि गेजेरजों सानसे समाव मोजां गिदिर प्लेयार ओंखारनो हागोन होननानै आं सानो। बिटिआर ओनसोलाव माने सरकाराथ' माने मेजर ट्रफि फ्राय 10-12टा मेजर ट्रफि सालायो आरो खालि फुटबलल' नङा गोबां माने जिथु माने माबा दङ खेलाफोर दङ। बे खेलाफ्रावनो बक्सिंनिफ्राय टाइकन्ड'निफ्राय माने मा होनो आर्सारि बायदि रोखोमनि खेलायाव खुब गुरुत्त' होदों आरो देग्लायनिफ्राय जायफोर मेजर ट्रफि 5 लाख कन्ट्रिबिउसन हरोमोन बिटिसिआ एबारनिफ्राय 25 लाख कन्ट्रिबिउसन होनानै बे खेलाखौ सालायनो थाखाय एबाराव आखाइ लादों। बे हिसाबै गेलेनो मोजां मोनग्रा गथ'फोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ खेलानि प्रति आकर्षण खालामनो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ मोजां रोखोमनि हाबाफारि लादों आरो स्पर्ट्स माने अथ'रिटि बड'लेण्ड स्पर्ट्स अथ'रिटि गासिनो दं आरो गेलेनाय बिफाननि बिथाङा गोसो होसारनानै बे डिपार्टमेन्टखौ जौगासारहोनो खामानि थारैनो दिनैनिफ्राय जे सेथि सन्तोष ब्रह्मनि मुङै जे जोलुर बादायलायनायखौ जोङो दिनैनिफ्राय जागायदों आरो बे जागायनानै फैगौ 6 सेप्तेम्बराव जोबथा जागोन अर्थात फाइनाल जागोन। जाय सन्तोष ब्रह्म बिथांनि मुङै बे ट्रफिखौ जोंनि खोला बर' कुसाखाथि गामिनि लाइमोन क्लाबनि बानजायनायाव आरो रायजोनि खोला बर' कुसाखाथि गामि रायजोनि बानजायनायाव जयै दिनै गाजा गोमजायै जोङो सेथि हाबाफारिखौ दिनै अपेनिं सेरेमनिखौ जों खालामबाय आरो जोङो माननीय आलासि जोंनि बिटिसिनि EM बिथांनि नुजाथिनायाव आरो जोंनि स्पन्सर जाय खालामदों रुंसारि सन्तोष ब्रह्मनि फिसाला लजित ब्रह्म बिथाङा दिनै बे जोलुर बादायलायनायनि सम्पन्न गासिबो नांगौमानि खरसाखौ गावनि बिफानि मुङै बानस'दों। बेनि थाखाय बिथांनिसिम जोङो गामिनि जानानै रोजा साबायखर जासियो जाहाथे जों मोजां बिथांनि मददजों खुंफुंलांनो हायो। आं इसोरनि खाथियाव आर'ज खालामो। सन्तोष ब्रह्म नंगौ थारैनो सन्तोष ब्रह्म
बिथाङा रुंसारि जानायनि सिगांसिमाव बर' खुसाखाथि गामियावनो जोनोम मोननानै बिथाङा सासे गुदि फोरोंगिरिनि हाबा मावोमोन आरो बिथाङा सासे बिराद माने धोरोमसुला माने अननाय आरो थगायनाय बिनि हेंथायै बियो नाजायोमोन सैयामोन आरो सोरबा जुदि गाज्रि मानसि गामियाव दङब्ला बेखौ गावनि गोसो गोरबोजों बुरखायनानै अननायजों बुरखायनानै बे मानसिखौ मोजां लामायाव लाबोग्रा सासे व्यक्तिमोन आरो बिथाङा थैजासिमाव गोदोनि गवालपारा जिल्ला दानि क'क्राझार जिल्ला नङा बै समनि गवालपारा जिल्लानि CPM हान्जायाव बियो जुरित' दङमोन आरो क'क्राझार दालाइ SFI नि सासे मावफुं सोद्रोमामोन। बिथाङा गावनि रुंसारि जानायसिम गोबां गामिनि आरो समाजनि मोजां हाबा मावग्रा मानसिमोन। बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया। मा खालामनो बिथांनि जिउआ दिनै जोंजों अरायसम थाथों, बिथांनि बोसोना जोंनाव थालांथों, आं बेखिनि खावलायो। मोनबेसे टिम जोंनि बे सेथि सन्तोष ब्रह्मनि जोलुर बादायलायनायाव गासै मोनद' हान्जाया बाहागो लादों। 16टा हान्जाया मोन 16 गासै, ओमफ्राय चिरांनिफ्राय मोननै आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेराव बे 16टा हान्जाया दङ आरो। बान्था हिसाबै जाय देरहालांदों बिथांमोन मा हरनो? सेथि जाय उथ्रिसार जानो हागोन देरहासार बान्था हिसाबै नोगोद 1 लाख रां लोगोसे ट्रफि जोङो गथायनो थाखाय थिग खालामदों आरो रानार्स आपनि थाखाय 65,000 रांजों लोगोसे ट्रफि आरो जाय साबसिन गेलेगोन फाइनाल खेलासिमाव जाय साबसिन गेलेगिरि जागोन बिथांनि मुङै 5,000 रां लोगोसे ट्रफि जों होनो थाखाय दिनै खुंफुं आफादा थाम थिम खालामनानै दोनदों।